Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि टपिकनि मुङानो जाबाय Important Sobriquets of Places। मोन 30टा गोनां sobriquets जायगाफोरनि sobriquetsनि सायाव सावरायनो लानाय जादों। मोन 30टा sobriquets होनना बुङोब्ला जों मा बुजियो? माने निकनेम एबा सारनेम खायसे जायगाखौ गुबुन-गुबुन मुङै मिथिनाय जायो। बेबायदि मोन 30टा important sobriquets फोरनि बागै सावरायनो लानाय जादों। आगसिथिं होदो sobriquets आरो आगदाखै होदो प्राइमारि नेम्स। sobriquets बे जाबाय गुबुन मोनसे निकनेम एबा सारनेम आरो नै जाबाय प्राइमारि नेम गाहाय एबा गुबै मुं आरो बे गुबै मुंनिनो नै बे आगसिखै होनायफोरा जाबाय sobriquets गुबुन मोनसे मुं। स' से नाम्बाराव दङ बेंगल सर' एबा सर' अफ बेंगल होननानै माबेखौ बुंनाय जायो माबेखौ मोनथिनाय जायो माबेखौ बेंगल सर' बुंनाय जायो रिभार दामोदर वेस्ट बेंगलाव दङ बेयो वेस्ट बेंगलनि रिभार दामोदर माने दामोदर दैमाखौ बेंगल सर' होननानै मोनथिनाय जायो। नै नाम्बाराव जाबाय ब्लु माउन्टेन्स होननानै बबेखौ मिथिनाय जायो माबे हाजोखौ ब्लु माउन्टेन्स बुंनाय जायो नीलगिरि हिल्स इन्डिया भारतनि नीलगिरि हाजोखौ ब्लु माउन्टेन्स होननानै मिथिनाय जायो। थारमाने नीलगिरि हाजोनि गुबुन मोनसे मुङा जाबाय मा ब्लु माउन्टेन्स। नै नाम्बारा थांबाय बेनि उनाव दङ 3 नम्बरा जाबाय ब्रिटेन अफ साउथ। स' ब्रिटेन अफ साउथ होननानै माबेखौ मिथिनाय माबे जायगाखौ ब्रिटेन अफ साउथ बुंनाय जायो स' बेयो जाबाय निउजिलेन्डनि गुबुन मोनसे मुङा जाबाय ब्रिटेन अफ साउथ। स' ब्रिटेन अफ साउथ होनना सोरखौ बुंनाय जायो होनना बुङोबा बबेखौ बुंनाय जायो होनबा निउजिलेन्ड। 4 नाम्बारा जाबाय सिटी अफ ड्रिमिं स्पायार्स होननानै सोरखौ बुंनाय जायो बबेखौ बुंनाय जायो बबे जायगाखौ बुंनाय जायो होनबा अक्सफर्ड इंलेन्डनि अक्सफर्ड जायगाखौ अक्सफर्डखौ मा बुङो सिटी अफ ड्रिमिं स्पायार्स हिसाबै मिन्थिनाय जायो। बेनि सारनेमा जाबाय बेनि गुबुन मोनसे मुङा जाबाय सिटी अफ ड्रिमिं स्पायार्स अक्सफर्डनि गुबुन मोनसे मुङा जाबाय सिटी अफ ड्रिमिं स्पायार्स। नेक्स्ट नाम्बार 5 नाम्बारा जाबाय सिटी अफ इटारनेल स्प्रिंग्स होननानै बबे जायगाखौ मिन्थिनाय जायो बे जाबाय कुवेट साउथ आमेरिकानि कुवेटखौ सिटी अफ इटारनेल स्प्रिंग्स मुङै मिन्थिनाय जायो। 6 नाम्बारा जाबाय सिटी अफ गल्डेन गेट सान फ्रान्सिस्क' USA आमेरिकानि सान फ्रान्सिस्क' नोगोरखौ मा होननाय जायो सिटी अफ गल्डेन गेट होननानै मोनथिनाय जायो। सिटी अफ गल्डेन गेट होननानै माबेखौ बुंनाय जायो होनना बुंबा सान फ्रान्सिस्क' USA नि आमेरिकानि मा सान फ्रान्सिस्क'खौ गोसोआव ला। 7 नाम्बारा जाबाय सिटी अफ गल्डेन टेम्पलआ माबेखौ बुंनाय जायो माबे नोगोरखौ सिटी अफ गल्डेन टेम्पल बुंनाय जायो होनना बुंबा अमृतसर इन्डिया भारताव दङ भारतनि अमृतसरखौ मा सिटी अफ गल्डेन टेम्पल मुङै मिथिनाय जायो। नेक्स्ट जाबाय 8 नाम्बारा जाबाय सिटी अफ पेलेसेस होननानै माबेखौ बुंनाय जायो बे जाबाय माबाया जाबाय कलकाता प्राइमारि नेमा जाबाय कलकाताखौनो सिटी अफ पेलेसेस होनना बुंनाय भारतनि कलकाताखौनो मा सिटी अफ पेलेसेस होननानै मिथिनाय जायो। बेनि उनाव दङ 9 नाम्बारा जाबाय सिटी अफ 7 हिल्स खोब इम्पर्टेन्ट बेबो आनजादनि थाखाय सिटी अफ 7 हिल्स होननानै माबे जायगाखौ मिथिनाय जायो होनबा रमखौ मा होनना बुंनाय जायो सिटी अफ 7 हिल्स होननानै मोनथिनाय जायो। खोब इम्पर्टेन्ट कुइसन जायो। बेनि उनाव जोङो 10 नाम्बारा दङ 10 नाम्बारा जाबाय डार्क कन्टिनेन्ट होननानै माबेखौ बुंनाय जायो माबेखौ डार्क कन्टिनेन्ट होननानै मिथिनाय जायो आफ्रिकानि गुबुन मोनसे मुङानो जाबाय डार्क कन्टिनेन्ट होनना बुङोब्ला आफ्रिकाखौनो बुंनाय जायो। 11 नाम्बारा जाबाय एमारेल्ड आइलेन्ड होनना बुंनाय जायो। एमारेल्ड आइलेन्ड सोरखौ एबा बबेखौ बुंनाय जायो आयारलेन्डनि गुबुन मोनसे मुङा जाबाय एमारेल्ड आइलेन्ड। स' आयारलेन्डखौनो एमारेल्ड आइलेन्ड बुंनाय जायो। 12 नाम्बारा जाबाय एम्पायार सिटी स' एम्पायार सिटी माबेखौ बुंनाय जायो होनबा निउयर्कखौ एम्पायार सिटी बुंनाय जायो गोसोआव ला। 13 नाम्बारा जाबाय गार्डेन अफ इंलेन्ड होननानै इंलेन्डनि गार्डेन होननानै बागाना बबेखौ बुंनाय जायो होनना बुंबा केन्ट इंलेन्डनि केन्ट होननाय जायगाखौ मा गार्डेन अफ इंलेन्ड बुंनाय जायो। गार्डेन अफ इन्डिया दाना फैबाय गार्डेन अफ इन्डिया
So Garden of India जाबाय बेंगालरखौ Garden of India बुंनाय जायो Garden of India मा होनना बुंबा बेंगालर माबेखौ Garden of India बुंनाय जायो माने बेंगालरखौनो Garden of India बुंनाय जायो 7 नाम्बारा जाबाय Gate of India Gate of India माखौ बुंनाय जायो बेनिफ्राय माने नामा मामोन माबेखौ Gate of India बुंनाय जायो मुम्बाइखौ Gate of India बुंनाय जायो 8 नाम्बारा जाबाय Gift of Nile Gift of Nile होननानै माबे जायगाखौ माबेखौ मिथिनाय जायो so इजिप्टखौ Gift of Nile होननानै मिथिनाय जायो 16 नाम्बारा जाबाय Granite City माबेखौ बुंनाय जायो माबे सिटीखौ Granite City बुंनाय जायो स्कटलेन्डनि आबारडिन सोहोरखौ मा बुंनाय जायो Granite City होननानै मिथिनाय जायो थारमाने आबारडिननि निकनेमा गुबुन मोनसे मुङा जाबाय Granite City नेक्स्टआव 16 नाम्बारनि उनाव 16 नाम्बारनो फैबाय 7 नाम्बाराव दङ हलि लेन्ड होननानै माबेखौ मिथिनाय जायो पेलेस्टाइनखौ हलि लेन्डबो बुंनाय जायो गोसोआव ला 19 नाम्बारा जाबाय आइलेन्ड कन्टिनेन्ट माबेखौ बुंनाय जायो बबे कन्टिनेन्टखौ आइलेन्ड कन्टिनेन्ट बुंनाय जायो अस्ट्रेलियाखौनो आइलेन्ड कन्टिनेन्टबो बुंनाय जायो 20 नाम्बारा जाबाय आइलेन्ड अफ क्लब्स होननानै माबेखौ मिथिनाय जायो होनबा जानजिबारखौ आइलेन्ड अफ क्लब्स होननानै मिथिनाय जायो 21 नाम्बारा जाबाय लैंड अफ 5 रिवर्स जोंनि पान्जाब इन्डिया भारतनि पान्जाब रायजोखौ लैंड अफ 5 रिवर्स होननानै मिथिनाय जायो पान्जाबनि गुबुन मोनसे मुङा जाबाय लैंड अफ 5 रिवर्स होननानै माबे जायगाखौ मिथिनाय जायो होनना बुंबा पान्जाब गोसोआव ला 22 नाम्बारा जाबाय लैंड अफ 1000 लेक्स होननानै बबे माबाखौ मिथिनाय जायो बबे जायगाखौ मिथियो फिनलेण्ड हादोरखौ मिथिनाय जायो जों लैंड अफ 1000 लेक्स होननानै खोब इम्पर्टेन्ट 23 नाम्बारा जाबाय लैंड अफ केंगारु होननानै माबे जायगाखौ माबे हादोरखौ मिथिनाय जायो अस्ट्रेलिया कन्टिनेन्टखौ लैंड अफ केंगारुबो बुंनाय जायो लैंड अफ केंगारु होनना बुंबा अस्ट्रेलिया कन्टिनेन्टखौ होननाय जायो गोसोआव लानो गोनां 24 नाम्बारा जाबाय लैंड अफ थान्डारबल्ट होननानै माबे हादोरखौ मिथिनाय जायो नामा भुटान जोंनि आसामजों नांजाबना थानाय भुटानखौ लैंड अफ थान्डारबल्ट होननानै मिथिनाय जायो भुटाननि गुबुन मोनसे सरनेमा जाबाय लैंड अफ थान्डारबल्ट 25 नाम्बारा जाबाय लैंड अफ व्हाइट एलिफेन्ट्स गुफुर मैदेरफोरनि जायगा हा होननानै बबे हादोरखौ मिथिनाय जायो थाइलेण्डखौ लैंड अफ व्हाइट एलिफेन्ट्स बुंनाय जायो नेक्स्टआव जाबाय 25 नाम्बारनि उनाव जोङो दङ 22 नाम्बारा जाबाय मानचेस्टार अफ ओरियन होननानै माबे जायगाखौ मिथिनाय जायो जापाननि ओसाका होननाय जायगाखौ मानचेस्टार अफ ओरियन होननानै मिथिनाय जायो गोसोआव लानो गोनां 26 नाम्बारा जाबाय रूप अफ द वर्ल्ड मा होनना बुङो बर' माने बुहुमनिनो उखुम रूप अफ द वर्ल्ड होननानै माबे जायगाखौ मिथिनाय जायो होनबा द पामिर्स होननाय जायगाखौ रूप अफ द वर्ल्ड होननानै मिथिनाय जायो 29 नाम्बार जाबाय सिकमेन अफ इउरपनि सिकमेन मा होनना बुङो बेमारि मानसि ना सिकमेन लोमजानाय मानसि सिकमेन अफ इउरप होननानै माखौ मिथिनाय जायोना तुर्कीखौ सिकमेन अफ इउरप होनना बुंनाय जायो गोसोआव लानो गोनां 29 नाम्बारा जाबाय भेनिस अफ द ईस्ट होननानै माबे जायगाखौ मिथिनाय जायो इन्डियानि नै आलापुजा बे केरेलायाव दङ केरेला रायजोआव दङ केरेला स्टेटआव जोङो आलापुजा इन्डिया भेनिस अफ द ईस्ट होनना बुङोबा आलापुजाखौ बुंनाय जायो आलापुजा इन्डिया भारताव थानाय आलापुजा बे केरेला स्टेटआव दङ जोबथि सब्रिक्वेटआ जाबाय दिनैनि भिडिअनि जोबथि सब्रिक्वेटआ जाबाय 30 नाम्बारा जाबाय व्हाइट मेन्स ग्रेभ होननानै माबेखौ मिथिनाय जायो होनना बुंबा गायनाकस्टखौ मा होनना मिथिनाय जायो व्हाइट मेन्स ग्रेभ होननानै मोनथिनाय जायो बे मोनफ्रोमबो सब्रिक्वेट्सफोरा माने इम्पर्टेन्ट इन्टारभिउनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट माने कम्पिटिटिभ आनजादफोराव माब्लाबा जों कुइसन जानाय नुनो मोनो
स' बे मोनफ्रोमबो आं जा होबाय बे 30टा सब्रिकेट्सफोरा जोबोद इम्पर्टेन्ट बेखौ गले गले भिडिअखौ नाय आरो गोसोआव लाखिनो नाजा अब्ला बेनिफ्राय कुइसन जायोब्ला गोरलैयैनो एन्सार होनो हागोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आसा खालाम भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा प्लिज लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं